नैबेनो जाहैबाय नै हौवा गोदाना खुलुमबाय बयखौबो इन्ट्रेस्टिं मोनसे कालचारनि हाबा होनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों हो बेनो जाहैबाय आदिवासीनि मोनसे हाबा होनाय माने नैबे जों गामियावहाय बिटिनि चिरांनिफ्राय लानानै थांगोन हिन्जाव गोदान नैबे हिन्जाव गोदाननि न'खरनियानो हाबा होनानै हरगोन नोंथांमोना गोबाङानो बे कालचारखौ नुफेराखै जानो हागौ आंबो नुफेराखैमोन स' कालचारनि बिसय नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन मा लादों दे आब' नोङो खोन्थादो पानि लैसे आरो इते जे इफाले बेयावथ' माखासे माइफोर दङ এটা কি বুলি কয় खारसा सब बेलेग बेलेग ना एखे एखे एतेबा কি আছে एते চাউল আৰু ধানের सब एखे ना माटी आरो धान माने बिसोरो बेखौ लानानै दा हौवा गोदानखौ बरायनो थांगासिनो दं ओमफ्राय हिन्जाव गोदाननि बिमा नैबे नै आयंआ नै नैबे दामग्राफोरखौ बिथांमोना क'क्राझारनिफ्राय लेंहरदोंनो माने जोंनि खाथियाव गैया नालाय हौवा गोदान लागानैबो सफैनानै रेडिसैनो नैबो थाथ'नांगौनो दा नैबे न' नालाय हिन्जाव गोदाननि न' हौवा गोदानखौ बरायना लांनानै हाबा होनाय माखासे नेम निथिखौ खालामनायनि उनाव हिन्जाव गोदानखौ लानानै थांगोन आरो लागोनैबो ओंखारबाय नै बिसिनिबो बिदिनो रुजुनानै लाबोदों आरो बे बिथांमोनहा बेयो बिराद नेम दं आरो बेखौहाय एसे खोन्थानो हागोन बेखौ बेनि ओंथिया आदिवासीनि माबायो कालचारनि बेखौ मा बुस्थु होनोमफ्राय होननाया बेखौ खारसा जोंनि आदिवासीनि हाबा जायोब्ला बे बुस्थुआ नांगौ आरो नांगौ हिन्जाव गोदान लागोनि बरायगासिनो दङ दा बेवहाय दै सान्थि सारफैबाय नै हौवा गोदाना गारि सिङाव दं नै हौवा गोदाना दे नमस्कार दा हौवा गोदान लागोनिजों हिन्जाव गोदान लागोनिजों मिलायनानै जरायनानै मोसाबाय आरो दा लगायबाय आरो मिलायबाय माइरं लानानै हौवा गोदाननिफ्राय हिन्जाव गोदान लागोनो होगोन हिन्जाव गोदान लागोनिफ्राय हौवा गोदान लागोनो होयो आरो बिबार आरो माइरं लामा गेजेरावनो नैबोथ' बानलुबो दं दा हौवा गोदानखौथ' थिखांनानैसो लांनांगौ जाहैबाय नै हौवा गोदानखौ थिखांबायबो लानानै थांगासिनो दं दे सार दे नैबेनो जाहैबाय नै हौवा गोदाना काहेक लागेल फाइना देख नै हौवा गोदानखौ नायदो नै नाचिबा লাগে কিয় নাচন কৰা নাই ক'ত ৰাখিব এলা हौवा गोदानजों थाफाग्राबाय बिलान्टुसजों आंजों खिबु ओमफ्राय हौवा गोदाना सिगां नैबो मोनसे न'आव दोनथ'बाय आरो बेवहाय दोनथ'गोन जेब्ला हाबा होसिगोन दाहाय बे समावसो बयनानै लांफिनसिगोन आरो ओमफ्राय संनाय खावनायखौबो नायदों बिराद फुंनिफ्रायनो मावख्रुबगासिनो दं बिथांमोना माने हाबा होनला हाबा माने बिराद मदद खालामलायोना गामि ओनसोलाव जेरावबोखा एटु কি কক কুরা এইটো মাছ রৌ মাছ একবারে বিরাট দামি মাছ এটো बानलु साफा मा दाउ ब्रयलार बेथ' रेडि खासै नै आदसा आसला माथो ओरैसो दं नै गोथावसिना बेबो गोथावसिन माने रेजेक गोलैबायो बेखौ दा जों फुंनि खाजायाव संबाय जागोन फुंनि खाजायाव बरिया ओमफ्राय मोसा फुरिबो सावदों नै फुरि जाग्राफोरनि थाखाय फुरिबो दं आरो
दा हाबा होनो नांगौ गासै बेसादफोरखौ बिथांमोना बुथुमगासिनो दं आरो रेडि खालामगासिनो दङ नै आरो दा बयनिफ्रायबो इम्परटेन्टसिन बुस्थु बिथांमोननो नांगौ जाहैबाय सिलपाता आरो जुंगाल आरो बेजों लोगोसे माबा माबि गोबां फिसा फिसौ बुस्थुफोर नांगौ जायो आरोना बेखौहाय आं खोन्थाजोबनो हानाय नंले नोंथांमोना एसे नायनानै लादो सिनायनोबो हागौ नोंथांमोना কি বুঝছো এটা তামা হদে নাঙ্গো কত দিব এটা ও দে বাবুলাল দা একটু খবর কি আছে এইটো মানে ভৰি বান্ধা ঠেং বান্ধা আচ্ছা ঠেং বান্ধা নাকি বড় জান না জানে অলপ অলপ ল'ৰা ছোৱালী কিবা বান্ধিব লাগিব আৰু আচ্ছা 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 अब्ला बिथांमोननि बेसाना गासैबो रेडि जाजोब्बाय नै दा हौवा गोदानखौ लाबोसिगोन नै बेयावनो थिखांबाय नै हौवा गोदानखौ दा लानानै थांसिगोन हाबा होग्रा जायगा एबा मान्डपआव दा हौवा गोदानखौ लांगासिनो दङ नै थिखांनानै लांबाय नै दे औ लाहे ओइ खानै दहायबो नुबाय लुखि दायो लुखिसे इखौ जोङो माइ फुनांगौ गायनांगौ औ बेखौनो जानानै थायो नालाय मानसिया बे जाहैबाय लुखि ओमफ्राय बेले बानलुखौ मान होयो बानलु था मुरि मानसिफोरनि मेगन नां जेबो नाङा दा नां होननानै हरो ए बानलुआ नोजोर नाङिनि नोजोर नाङिनि बानलुबो सावो दे बानलु फिथा मा थानांगौ मोजां थानांगौ औ दा सफैबाय नै हौवा गोदानखौ मान्डपआव आरो हिन्जाव गोदानखौबो नायदोनै लानानै फैखाबाय नै आरो बिथांमोनहा बेयाव नेम दं जाहैबाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ बाननानै खेबथाम मान्डपखौ गिदिंखांनायनि उनाव दा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ सानैखौबो जुंगाल आरो सिलपातानि गोजौआव गसंहोगोन जाहैबाय आरो बेयावनो गोबां बिसा नेम नितिफोर दङ बेखौहाय जों नुलाबाया जाहैदों दा न'खरनि मानसिफोराल' बेखौ सि खोबथेनायनि गेजेरजों बेखौहाय बिथांमोना मावफुंगोन दासो गोजौ गाखोनो हमबाय नै गोबां नेम निथि दं बेखौ माने नुवानो न'खरनि मानसिफोरल' बे नेमखौ फालियो आरो दा बिसोरनि हाबा होनाय एबा गोथार जुलिया जानानै थांबाय दा बिथांमोनखौ बयबो नुसिगोन आरो दा सिन्दुर लालायनाय माखासे हाबाफारि दंबावोनो बिथांमोनहा नोंथांमोना नायनो हागोन बेखौबो और एक तो बाटी निकले गाड़ी जैसे कालो छन कुछ के दिन ने गाड़ी ने अंदर तमाम मरे दिन कारसा गुसन इसन संगे न उड़ा दिन से के कोर्सर गाड़ी मार चल के 5 मिनट जैसे हां दा जोबनायाव बिमा आरो बिफाफोरखौ मान बावो এটা কি হবো পূজা হবে তার পূজা
जोबनायाव मोनसे नेम एबा फुजा दङनो बिथांमोननो माने सोरनिबा हाबा जाखांनायनि उनाव माबाफोर गाज्रि नोजोर नांनाय एबा गाज्रि बारहावाफोर नांनाय दङब्ला बेखौ होखारनाय बेवहाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि गार्जियेनफोरा बे फुजाखौ होनाय जायोनो दुई खेप हुन्छ नाम तर ना अन्य में और हन्नी मना आठ काट का और दियो जन हासी लोटा मन हो मैया ओए अन्ने deh gitu oh बिदिनो दा गोलोमफ्रुजोबलायबाय नै बर्थमान आं ओंखारथ'बाय ओमफ्राय निमन्त्रनाव जिरायसिगोन आरो जाग्राफ्रा जाबाय थासिगोन बिदाय लाबाय थासिगोन बिदि आरो ओमफ्राय बेजोंनो लोगोसे आं मोनसे खोथा नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों बेंज्लाय नार्जारि इउटिउब चेनेल नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे एसे दुखुनांथाव खौरां जानानै दङ
माने बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेलनि बिथाङा एसे प्रब्लेम जानानै दङनो दा बे बिथाङा भिडिअ आपल'ड खालामनो हाथ'वाखै उनावहाय भिडिअखौ रेगुलार आपल'ड खालामबाय थागोन होननानै बुंदों स' बेखिनियावनो बे भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर आं सानो नोंथांमोना निस्सय माबा मोनसे मिथिबाय नैबे भिडिअनिफ्राय स' बेखौनो आंबो आसा खालामबाय आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर बाय बाय